যত মিডিয়ারকনো যত নরম হামবাই তাই নাইদंनाय যত তাকতাय बुकुक सनो खाखा हमया फारो जों तिनि अर्बो प्रेस मिट खायमानि उद्देश्यखौ बनो बुसकां 24 तारिख 2023 जों अर्बो राजभवन अभियान खायनानै थांगि दङ जों अर्बो आष्टाबल मैदानाव जों 11टाव जों अर बुथुमलायनाय 11टानि बिसिङाव बुथुमलायनाय 11टावनो जों अरनि सुरु खालायनाय आष्टाबलनि सिमि जों रेलि खायनाय राजभवनाव थानाय जों आरो रायजोपालनो आरो जों मेमोरेन्डाम होनाय आं नंनि बिसिंते अबलखौ बुंनानै बुङो जिनि DWF जिनि 12टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकल डिस्ट्रिक्ट जिनि 44टा ब्लक दङ जिनि बुकुक सनो अबनो कबकनाय जिनि डिस्ट्रिक्ट ताइ ब्लक न नरक जतनो फाइनानि रेडि इंलाइजा नरक फाइलाइदि नरक काहाम करंखाय गारि कालाइदि गारि वासु लुट अबार लुट टाकलाइदि गारि वो नरक अनेक बरक रक सावो गारि वो 30 जना 35 जना का गानानि हिनाय आसुके लुट टाकलाइदि कारण गाय जों अर जाहाते गारि न जों कोयातै गारि न जों देराया दै माया दैखाय जों मा फाइलाइनाय नरंबो असुबिदा नाय गारि कालाइ थाने नरक सुस्थ दंफाङाबो नायो नरक काहाम करंखाय फाइलाइदि अब जिनि आन्दोलन अबंका जिनि जे डिमान्ड लंग टाइम नि डिमान्ड अ डिमान्ड नरक साविनो जतन फाइना बागे खाथन लाइजा फाइफानो नरक काहाम करंखाय फाइलाइदि जाय नरक ब्लक अ बुसु फाइना हिन तंलाय नरक फाइलाइदि काहाम करं खलाय डिस्ट्रिक्ट नरक डिस्ट्रिक्ट जतनिनो रेसपन्सिबिलिटी दङ डिस्ट्रिक्ट नरक ब्लक न सादि ब्लक नंनिबो रेसपन्सिबिलिटी दङ जों अरबो कुनो अर जिनि भलन्टियार्स दंला नरक न खरकचा नरक न जतन भलन्टियार्स नाय नरक जतन गाइड कंट्रोल खाइ नरक सिस्टेमेटिक भाबे मा फाइलायनाय नरक जतन कंट्रोल खालायदि निजेना निजे कामका जों बुमा जतन पिसफुललि भाबे जों अरबो रेलि खालायनाय ताइ रायजोपालनि अर थानाय नरक पारानि हयते हिंगाते नरक 9टानि सिमनो रेडिं नाय 9टानि सिमि रेडिं नाय जाहाते नरक 11टानि बिसिङाव आष्टाबल मैदानाव फाइनायनि जों लगी 11टा टामखायनो जों अर रेलि आरम्भ खायरिनाय अ रेलि जों स्लोगाननि बिसिंति खालाय जों रेखानाय बाय कायसांके नं थानि कबं मुनारगो नरक जतन फ्लेग तै फाइबायदि ताइ ट्रेडिशनल ड्रेस गान फाइबायदि ट्रेडिशनल ड्रेस गाननाय जों अर आष्टाबल मैदाननि सिमि स्लोगान बाय रेलि खायनाय जों आगरतलानो जों कापिरि मारिनाय ताम हिमालय जिनि अ लंग टाइमनि जिनि जे डिमान्ड कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय चालु खालाय जाकनानि बागैनो जों जिनि अ डिमान्ड तैनो जिनि DSF रो जिनि अर DISF रो अन्नान्य विंग्स रो अर कक बरक रोमान स्क्रिप्ट न तैनाय जतन आन्दोलन खालायका जों बुमारक वाइसा दिर गलैलायै जोंबो अब खालायनां बागैनो जों स्टेप नाहारो जों दिप्रामथा बुबाग्रानि जे लीडरशिप जों दिप्रामथानि विंग्स DWF जोंबो अबनो दिर गलैनो जों जाहाते बुरै अब बुमानि ककबाय जे रोमान स्क्रिप्ट न खालायनानि बागैनो जों अब मा जायटकनाय अ आन्दोलन खाजिनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै अ आन्दोलन खाजिनि कक बर रोमान स्क्रिप्टनि बागै अब जों जाहाते परे जाकनानि इंथुन आबनि बागैनो जों अब बुमा गै दाबो आगो फाइमानि जराबो जत्त बुमा आगरतलानि बुरै बुकुक संनोबो कबकनाय नरबो नंखरदि नखर लायनाय जों अ आन्दोलन सक्सेस मा खालायनाय जों पिसफुलि बाबे रेलि खाय थांगैनाय अर राजभवनाव जदि आरो जों राजभवनाव जों 5 जना हाबैनाय 5 जना हाबै आगै जों अर गभर्नर बाय मालायै आगै जों बनो जों जिनि रिक्वेस्ट दंनाय जाहाते जिनि अ कक बर रोमान स्क्रिप्ट बाय दतिनो अब साकलाय रिनानि इंथुन चालु खालायनानि इंथुन अब जिनि डिमान्ड दंनाय हामबाय फाइरेनाय निजाय आबो न खा कतम यावै तामुइ तेइ सानरनि आन्दोलन जों आबनो कासिं साका जिनि लंग टाइम ने अब डिमान्ड अम हायके लंग टाइम जों सानलाय फेमिनि जुट आमल जुब समिति न हयते अ आन्दोलन खालाय फेमिनि रेनाय मानाय हिनाय मानि करे जों अब अनेक थकक जाका हायसि जों गांकाय जों दै चावै बुसलायखौ जात ताक दुध जाना फानो जों गिरि खायसि रेनाय हिन सापानो जों बिसास जायखौ उइथ खालामनायखौ
मकलबाय नोंनो नांनाय खुनजुबाय खानानै नांनाय जों बहाय थां नायग्राना जोंनो मकलबाय बाय थां जों खुनजुबाय जोंनो बाय थां सातो रोनाय हिनि साका गांगाय जों आपलो खा कचमना माबो आबो हांगा खा कचमला जे समय दिकिलारो आपलो से खा कचमनाय दिकिलार रिया साक पर्यंत चीन आंदोलन जारी दंनाय जों राजभवन से जों अब जों ता अभियान खालायनानै थाङि दङ उनावखाय जुदि रिया रिना हिनि रिया प्रो बमहाय आंदोलन उनाव आप्रोनो बरक सिनाय हायस